दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जोनोम सान बेखौ फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। आगुफ्रावबो थाबाय मोनफा मोननै फिसा फिसौ हाबाफारिफ्राव, नाथाय दिनै सेन्ट्रेलि जिखिनि हाबाफारिखौ लादों मोजां जादों। जे समावनाखि बर' हारिमु एबा बर'नि बागुरुम्बा बेखौ मुलुगा मिथिया, मुलुगखौ बाद दोन, मुलुगखौ दोनथ'नानै जों जुदि क'क्राझार एबा आसामनि बाथ्राखौबो रायलायो, आसामावबो मिथियामोन। बै समावनो बियो 1958 मोन जानांगौ। 26 जानुवारियाव दिल्लीयाव लांलायलायनानै जे बाहाय मोनसे आइटेम थायो, माने 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव जे भारतनि जेसेबां थागिबि मानसिफोरनि संस्कृति बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि थायो। थ' दाबो दङ बियो, आरो बेवहाय बे प्राइज मोननो हादों भारतनि गेजेरावनो। थ' बेबायदि मोनसे थाखोआव बोखोनानै लांनो हानाय सासे मानसि, बे इंराजियाव जेखौ माने बुङो जे डयेन अफ बर' कालचार, बे डयेन अफ बर' कालचार माने बर'नि हारिमुवारि अख्राङाव बिसोर थफा थफा अलंबार। बिथांमोन नङामोनबा जों दिनै बर' हारिमुनि बेबायदि महरखौनो नायनो हागौमोन। आरो लोगोसेयैनो दिनै जुदि बुंनो थाङो जे अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि बागै जे क'क्राझाराव जेसेबां रायलायनाय जायो, बेसेबांबा बोसोर आगोलनो दैखंखलारि जि दैमा बारनाय, ब्रह्मपुत्र बारनाय खोला ओनसोलाव दै दुधनৈ बार बांसिन रायलायखायो। बे समफ्राव माने बाहाय थांनानैबो बिथाङा फोरोंहैदों, बहुद बर'नि मोसानाय फोरोंहैदों। आरो दिनै बेनिखायनो बेवहायबो दुधनৈ बायदि जायगायावबो जोबोद मोनसे डेभेलप माने फर्म अफ माने बर' डेन्स बहुदखिनि नुनो मोनो। जेरैहाय दा बारदै सिख्ला मोसानायखौ दुधनैयाव नङाबा जेरावबो नुनो मोनलामोन। स' दा बेबायदिनो कामिनी कुमार नार्जारिनि जि अबदान बेखौ जों बावनो नाङा। आरो ओंखायनो दिनै हारिमु आफादनिफ्राय मोनसे एजेन्डा लायोबा गाज्रि नङा जे जों मडार्न कालसारेल इन्सटिटिउसनाथ' मेरला दं जोंनाव, डान्स एकाडेमि दं, संगित एकाडेमि दं, मा दं। खिन्थु बिथांनि मुङाव जोङो दा थागिबि हारिफोरनि हारिमुनि जि मोनसे फसंथान बा जेरैहाय कालसारेल माने जितु सेन्टार एकाडेमि बेबायदि मोनसे सिन्था खालामनो हायो आरोखि थागिबि हारिमुफोरनि। थ' बेखौ फसंनायनि मोनसे सिन्था खालामनो हायो। दा काउन्सिल दं, काउन्सिला मदद होगोन। आरो दिनैनिफ्रायनो जुदि इनिसियेटिभ लायोबा जोंनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो जेसेबां हायो मदद होनानै बेखौ फसंनो हायो। थिग बेबायदि एकाडेमि फसंनायनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालामोबा खिलन्जिया मानसिफोरनि थागिबि बियो जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। दा बिथांमोना प्रप'जाल होनांगौ काउन्सिलाव, दाथ' काउन्सिल गभर्नमेन्टआनो मावजोबो बेखौ। आरो बेबायदि मोनसे अफिस बिल्डिं लुनाय मानाय काउन्सिल सिङाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरावबो मावफाला, बेखौ काउन्सिलनोनो पावार होबाय। खिन्थु काउन्सिलनि मोजाङै प्रप'जाल दासान्दि हयथ'बा मोनसे प्रसेसआव दं, आं मिथिया, सोंनानै नाया मोजां मावख' जानांगोन। दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जादोंमोन 106 बोसोरनि आन्दलनाव, आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नाजानायावनो बे हारिमु आफादा जोनोम जादों। बे समनिफ्राय लानानै दिनै हारिमु बिथिङाव जोबोद सोलायनाय लाबोदों, गोबां खामानि मावदों। खिन्थु दा जोङो मोसानाय दामनायावबो जिहेतु दिनै मोनसे कम्पिटिसननि जुग जाबाय, दा बाहाय मोनसे स्किल नांगौ जादों। आरो जोङो दा कम्पिटिटिभ वर्ल्डआव मानसिफोरखौ जोंनि हारिमु दोरोंखौ हमथानायावल' दोनबाय थानो हाया, जे बे थांनानैबो थानांगोन। आरो बेजोंनो बेहा जिउनि मोनसे राहाबो मोननांगोन। बे बिथिङाव दा ओंखायनो जोंनो बे मिउजिकआवबो मोनसे स्किलनि गोनांथि जादों आरो क्वालिटि इडुकेसननि गोनांथि जादों। बे बिथिङावबो खामानि मावलांगोन होननानै आं सानो। खुलुमबाय। अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि 98थि बोसोरसालिया जा जोनोम सान, बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो फालिबोदों। थांनाय बोसोराव जोङो कालसारेल कमप्लेक्सआव जोङो फालिदोंमोन। आरो बे समाव जोङो सरकारनिसिम खावलायदोंमोन जे बे 9 नभेम्बरखौ अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जा जोनोम सान बेखौ बर' हारिमु सान हिसाबै डिक्लेयार होनांगौ। बे खालि जाहाथे दुलाराय बर' हारिया बे अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जोनोम सानजों लोगोसे बर' हारिमु सान फालिनो हायो, बेखौ जोङो खावलायदोंमोन। आरो बे लेखायैनो थांनाय हराव
बिटिआर सरकारा बेखौ बर' हारिमु सान हिसाबै डिक्लेयार होबाय। आङो साबायखर बावदों प्रमद बर' बिथांखौ। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो बिथाङा अस्ताद कामिनि कुमार नार्जारिया सेंग्रा समनिफ्रायनो बर' हारिमुनि थाखाय मावबोबाय थादों, बेखौ जों जारिमिनाव मोननो हादों। आरो बिनि थाखाय जोबोद गोजोनथावना जे जों बर' हारिनि थाखाय अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि जा जोनोम, बियो बर' हारिनि हारिमुनि थाखाय आशीर्बाद, बोर गोनां। आरो जानो हागौ बिथाङा जोनोम मोनामोनब्ला बर' हारिनि जा हारिमु बियो जोबोद गोग्लैना थागौमोन। बेनिखायनो दिनै जोङो गोसो गोथारै बिथांखौ संग्रिदों, गोसोखांदों, खुलुमदों, मान बावदों। आरो बे हाबाफारिजोंनो जोङो दिनै मोनसे सावरायमेलबो लादों जे अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि जा बिहोमा बर' हारिमुनि सायाव, बेखौ जोङो सावरायगोन। जोङो गोबां गेदेमाफोरखौ लिंनाय जादों, स्कलारफोरखौ लिंनाय जादों। जोंनि MP सानैखौ जोङो लिंदों, रायजो सभानि आरो लक सभानि। लोगोसे मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथांखौबो जोङो लिंदों, बिथाङा सफैखाबाय। आरो MLA फोरखौबो जोङो लिंदों, गासै EM फोरखौ लिंदों। जानो हागौ बिथांमोना दानदिसे उनाव सफैगोन। आरो जों बेबायदिनो जोबोद गाजा गोमजायै थांनाय बोसोरनिफ्रायनो फालिदों। आरो बे एखे हाबाफारिजों जों देग्लायबो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जा मावख' जोङो बेयाव फालिदों।